Alaikum. Mana gitu kan? Nang ini kecapai. Nang sama aja deh. Marhum dong tak? Mapai di dong le? Buzi na. Nung mari dong ne. Ha? Nung mari dong de. Marhum dong nang deh ya. Deh ya maba di dong le deh ya. Aku sebung bo, pai gu sei ne. Nungni bedi ha ku mari dong de ai. Nang ma bari bung do. Nung mari dong de. Oh. Ang ni di haya. Da to mo kaham khun bai sa mo ne. Da noi singa le. 시간 아야 피구마 봐 온타이 와샤 띵발라 띵니 띵몬 더 다네로 하면 Gilit mo ne. 한 같이 길을 एकदम 그러 타라와 호로 우치나야 바브럽 하고 죽나라 나서 우치 Siye man. 라인을 쓰는 거 Saya rabirat. Saye. 디하야 비는 Hujan jawab. Oh. Ini itu beli lah nale. Chor gila na le atsna. Hujan bahasa mana? 다음에 비는 안그 부실링으라 타라니프라이 랑파임바보 랑건 드니 상바보 드니라 Oh. 있어 나 자나이 랭네 저 하면 문다 나 그르다 놓아봐 타바이바이 뭐 하나이면 함나이 그네 문데 랑 디하 나 비에 온 타야스 양갑 Be sinsriya ojon jabai. Ri gungbai nalai nोङो. 농아 공나이 농아 무슨 비크들래 비크들 100보스 사시겠나? 아? Eksoboso. Angni mabaniफ्राय हमबा साद्रायाखै नांबावगोन बोसोरबासो. Ada boso. Ane 95 thong. 95, 96, 4 bosoसो नांबावगौ आदा मैया बुंदोंमोन एसे. 이 농아바토 혼나 트이크마 시그면 मेगना नुयो आरो ना ससमा नांला. मेगना नुजोबखायो आरो नैबे. नुयोनो आरो ना. Sebenci yang जादों नालाय. Itu 25 बोसोर गोदोर हमबाय. Oh. गोदो नोंखागौ बे बेवहायफोराव. आंनो 50 बोसोर जाबाय. जोङो मादा बुङो 7-8 जन बिदा फंबाय. गोदोनाथ' आरो उन्दैयावनो हाबा होयोमोन ना थिगैनो जादों 25 बोसोर. ओमफ्राय नैबे आन्थुआलाय मोजां साया बियो सायो नामा होनदोंलै 콩에 투다우 사요 투다우 쓰여라 헬삼 빌란당. 이프로 투다우 미샤나를 물리 잡아 물리게 레쿠누바 함라베라 Coba moनसे मालिस थाव सरकार डाक्टर खिथिनानै लिरना होनाय भिटामिनखौ लाथारबाय थानांगोन ओमफ्राय उदैयाव जेबो प्रब्लेम गैया बिखायावबो जेबो प्रब्लेम गैया खालि सिनस्रि सिंगानदों खोमाया बारा खोनाला आरो ना 닥터로부터 탕타올래야 많이리야 닥터로부터 탕고 मालिसखौ लाथारबाय थानांगोन दाखालि गंनै लोबना फैदो 닥터로 탕고부터 닥터로 마바 탈래 팜 탈래 하글라네 마우나이 당나이 마시 그방 फिसाफोरनाव स्रायो सिगां परिश्रम खालामबाय खोमा होननानै डाक्टरा फिसा नोंनियालाय नोंखागौ ना बेफोर बे बैसो जाबाय गबाङाव जाहोनाय लोंहोनाय नेवना हेलो फ्रेंड्स बिखुफोरा जाना थादों ये मेरा माँ है अभी अबाउट 100 इयर्स लेकिन अभी तक उनके मैंने पूछ लिया उनका आजार गैयामोन जो नी है ठीक है पेट में कोई प्रॉब्लम नहीं है हार्ट में प्रॉब्लम नहीं है आंखों अभी भी देख रही है दाबो मेगनखौ मोजाङैनो नुयो खालि खोमाया एसे खोनानाया एसे खम जाबाय मोजां इसोरनि अननायाव आइखौ दोनैलासे खोब मोजाङैनो मोनदों जेबो खस्थ' होआखै बे जोंखौहा
뭐 아이베 포떡포떡 우치도 해도 이세 우치도 그 마음이 치야 하타이타데 이세 다부 베더 자나 하야레나 봐봐봐 베더 बेदर जानो हायो नामा 베더 बेदर जानो हायो नामा होनदों नोंखौ 미국 하나 베더 부지리야 बेदर जानो हायो नामा होनदों 망소 베더 맞아 달라 बेदरखौ जानो हायोना हाया 아유 이거 자나이 랭나이 가 하주 봐 아유 जानायखौ हायामोनबा गैलामोन 이 खाग्रांनाय मिथियासो हामाजाना बे सिनस्रियासो बिसो सिनस्रियासो मेन जानानै दङ दा 에 नंमारगौ डाक्टरा बुंदोदि मावनाय दांनायाव जाना थादो बाजै ओरै फैसा नोंसि फै जेबो नाङा फै न'नि मानसियालाय मासो ओरैनो सोखा ओरै था उनथिं था नैबे आंनि जोङो सातजन बिदा फंबायनि माने देरसिन आदा आरो ओमफ्राय नैबे देरसिन बाजै एकदम आंनि बिसोरनि अननायावसो आं दिनै माने जों मानसि जानो हाबाय आरो आइखौ बे आदा आरो बाजैयानो नायो आरो जोंथ' गोजानाव थायो बिदा फंबाय जुदा जाजोब्बाय सम सम नायनो फैयो आङो आइखौ नै बाजैयानो मेनरा नै आदायानो सानिया नङाबाथ' आहा गैला जासिगौ बेबो बिंगि होनाया बे मेगनजों नुबा जि मावोरा जि खालायो जि मेगनजों नुनानै ना आवलायोरा दाथ' लिहुरबाबो गैया थुबाबो गैया नैबेरा माला खामानियाव थाङो बाख्रियाव थैखांबाबो नुनाय नङा मोखां नांगाबखांबाबा थैगौ थैमारगौमोनबो बे गोलैनानैहा खाथियावनो एकदम गाबज्रिहरदों बेनिफ्रायथ' हांथोनो जासिबाय सुनानैहा खर' दै दासोमना होबाय थैस्राबायनो मोनलाय जादोंमोन आङो माबादोंमोन आरो मा होनना बुङो गोलैदोंमोन आरो ना खर' बै लेट्रिननि दै जमा दोननायखौनो दासोमना होबाय लासै थांनाल'सो थानांगोन ना थांनानैल'सो थानांगौथ' आरो माने माबानिफ्राय गोलैदों बाजै नागिरनायावहा गादलेनबाय जों गादलेनदों गावनि न'आवनो गावनि न'आव गावनि न'आव गावनो लादोंमोन हिस्ट्रिया माबा थाबाय नांलिया दे हिस्ट्रि नांलिया नङा मोदै फुगारदों माबाखांनोसै आरो दे जाबाय दे होमबा जोंहाबो टाइमफ्रा थांगासिनो दङ आइखौ खनसे खुलुमबावदो फैदो आइ होमबा थादो दे मालाबा आरो फायलायलायगोन दे जाजायो र' आङो बैयाव माबा मोनसे बिराद गिदिर नुदोंमोन र' बेखौ आं खेबनि मामोन बेयो अमा ना मामोन र' बेसेबा गिदिर अमा फिसिदों जोंहा न'आव मेरा घर का बागान है बहुत सारी तंबूल का बागान है मैंगोस बागान है देखिए कहाँ से शुरू हुआ कहाँ ख़त्म हुआ इसका कोई पता नहीं बहुत सारी तंबूल माने बेतलनाथ का पेड़ है इसका बाद आप लोग देखते रहिए और जो लोग सब्सक्राइब किया नहीं किया मेरा चैनल सब्सक्राइब कीजिए उस तरफ एक पुखुर है पॉन्ड बहुत सारी बड़ा पॉन्ड इस तरफ ये है और मेरे पास बड़ा एक पिक रखा हुआ है इतना बड़ा पिक है देखिए तो थैंक यू वेलकम फॉर द नेक्स्ट वीडियो प्लीज सब्सक्राइब माय चैनल